दाखालि मोनसे भिडिअ होदोंमोन ना आबैनाव थांनानै बेफोरबायदि दुखुनांथाव मोनसे भिडिअ बानायदोंमोन बेवहाय गोबां नोंथांमोना बुंहरदो आरोना माने बिबैखौनो फिया नामा बिबैखौनो नाया नामा जाम्बा सुसान बायदि माबा बायदि होननानै बेफोरबायदि बुंहरदो आरोना नोंथांमोना गोबाङानो दा गावनि जे आंनि आइनि असे जेनेबा बिबै असे बिबै बिबौ आरो बेखौ जों नायाबा सोरथो नायनो आरो फिसाबो गैला फिसौबो गैला जों नायाबा सोर नायनो नोंथांमोना माने उल्थासो कमेन्ट हरदो आरोना माने गावसोर नायनाय बादि जों नायाबा सोर नायनो लोगोफोर जोंनो नायनांखागोन जोंनो फिसिनांगोन नंगौना नङा दा नोंथांमोना बेफोरबायदि सोरगो सा बेफोरबायदि फेसबुक इउटुबाव बेफोरबायदि गाज्रि नेगेटिभ कमेन्ट होयोब्लाथ' बेफोरबायदि जानाय नङा सानै हनै बेफोरबायदि कमेन्ट होनांगौ आरोना माने नोंसोरथ' फैनाबो नायफैयाखै जोंनि जे लाइफनि सोमोन्दै जेबो 1%बो मिथिया दा ससियेल मिडियानि गेजेराव जे नुनानैसो नोंथांमोना नेगेटिभ बेफोरबायदि कमेन्ट हरदों नोंथांमोना जेबो मिथियानो आं बिराद दुखु मोनदों आरोना नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट हरनायनि थाखाय जोंनो फियाबा सोर नायगोन लोगोफोर आरो जाय गोबां माने मेसेजारावहाय गोबां गाज्रि सिमिस हरो आरोना लोगोफोर माने आं मोनसे मोजां बारनायफोर बेफोरबायदि भिडिअ होयोब्लाबो दुखुनांथाव भिडिअ होयोब्लाबो माने गाज्रि बेफोरबायदि नेगेटिभ रावसो माने बुंहरो आरोना गोबांनो ओमफ्राय फेसबुकआवबो माने प्रफाइल गैया आरोना माने आंथ' रिप्लाइबो खालामखाया बेफोरबायदि प्रफाइल गैयैखौ आरो गोबां मानसिफोर दङ माने प्रफाइल गैयालासिनो जानला मोनला भिडिअ हरलाबायो आरोना माखासे गुगोलनि माबाफोरखौ भिडिअफोरखौ गाज्रि मालायनि भाइरेल जानायफोरखौ हरलाबायो माने आंथ' बिराद दुखु माने गोबां जोङो आरोना बेफोरबायदि हरलाबायोबा बेफोरबायदि माने मालायनि भिडिअफोराव हगारलाबायनाय माबालाबायनाय बेफोरबायदिखौसो नुयो आरोना फेसबुकआव आजिखालि मालायनि भिडिअखौ खावलाबायनाय माबालाबायनाय बेफोरबायदि ओमफ्राय गाज्रि कमेन्ट हरो आरोना जाय बैफोरबायदि माने फेसबुकआव प्रफाइल गैया जेबो गावनि पिक्सारबो गैया गावनि भिडिअबो गैया बेफोरबायदि मानसिया बांसिनहाय माने इंगेज लायो आरोना माने जानला मोनला बेफोरबायदि माने माबा लायो आरोखि ना एगेन्स्ट लानाय बायदि माने मा होनो मा माबायो माने उद्दिस लायो आरोखि माने एसे एगेन्स्ट लानाय बायदि मा होनो मायो कमेन्ट गाज्रि हरो आरोना बेयाव जेबो रिप्लाइबो खालामनो नाङा लोगोफोर आंथ' एबारबो रिप्लाइबो खालामला